नै एसे रुमाव जागासिनो जोंनावरा मा भिडिअ बानायदों इउटुबाव बानायगोन इउटुबार इयो गैया नै जागासिनो लोगोफोर नै एसे रुमाव लोगोफोर बिनि नामा लावदुम हर जाबाय दाना मावथ'सो थांनांसिगोन लोंनानै एकदम हर जाबाय लोगोफोर नै एसे रुम लोगोफोर बेयो अब बड'लेण्ड से बात कर रहा है असम से दामथारो मा एसे रुमाव प्लेटसेयावनो माबा 90 प्लेटआव माबाया चावमिना लोगोफोर नै नायनो हागोन नै जागासिनो एसे रुम नै लोगोफोर मोजां नायनाय लाइट होजोबनाय नै लोगोफोर लाइट होजोबनाय लोगोफोर मोजां नुवाखै नै एसे रुम नै सिटफोरखौ नायनो हागोन लोगोफोर नै एसे रुमाव जागासिनो नै चावमिन जागासिनो जों जाखांबाय लोगोफोर नै जों जाखांबाय एसे रुमाव नै माबानि देवालिनि हेपि देवालिनि जोङो गोजा लोंनो थांदोंमोन ओमफ्राय मोनाबाय ओमफ्राय चावमिन जाबाय ओंखाम जाहैला होननानै नै लोगो सासे जागासिनो लोगोफोर नै एसे रुम लोगोफोर नै मोजां नाय लोगोफोर नै एसे रुम नै जागासिनो लोगोफोर नै जोङो नै एसे रुम जागासिनो सासे जागासिनो लोगोफोर नै मोजां नाय नै एसे रुमाव हर जाबाय लोगोफोर 8टा जाबाय टाइमा लोगोफोर नै जागासिनो नै एसे रुमाव नै प्लेटआव 90 गाहाम 90 गाहाम प्लेटआव हर जाबाय नै जागासिनो नै लोंनानै जागासिनो दा ओंखाम जाहैला लोगोफोर चावमिनखौ जाबाय लोगोफोर ना होमबा नुनो लोगोफोर नै एसे रुम नै जिरायग्रा नायनो हागोन नै जिरायग्रा एकदम गाज्रिथार नै लोगोफोर नायनो हागोन नै एकदम सुपार सेट एकदम ओमफ्राय लोगोफोर मावग्राया थांबाय लोगोफोर नैबे बेनो फैग्राया एसे रुम आरो दाम बोखायो लोगोफोर आलाबा एसे रुमाव जानानै लोगोफोर आरो दाम बोयो लोगोफोर नै तामिलनाडुआव एसे रुमाव जागासिनो जोङो नै ओंखाम जाहैदो दा हराव नै जागासिनो खायसेया नै लोगोफोर थेंक इउ